बे समाव इडु इनफ' बर' चेनेलाव बयखौ बरायबाय। एसेयाव नैबे भिडिअनि गेजेरजों एलपि सेक्सननि चाइल्ड डेभेलपमेन्ट पेडागजि एबा खुदिया जौगानाय आरो फोरोंखान्थिनि सोलोंथाइनि सायाव आं भिडिअखौ गुवारै सावरायनो थाखाय लानानै फैदों। स' जोङो सिलेबासाव बेबायदि मोननो थाङो चाइल्ड डेभेलपमेन्ट फर चिल्ड्रेन 6 to 11 इयार्स ग्रुप, माने खुदिया जौगानाया 6 आरो 11 बोसोर बैसोनि गेजेराव माबोरै जौगानाय जायो आरो बिसोरनि आखुथायफोर माबोरै फाराग नुजायो बेफोर गासैखौबो जों बेवहाय बे सिलेबासनि गेजेरजों मिथिनो मोनगोन। लोगोसे बेवहाय गथ'आ माबायदि सोलोङो बेफोर गासैबो हाबनानै थाजोबो। एसेयाव सिलेबास बायदि जों नुनो मोनो चाइल्ड डेभेलपमेन्टनि कनसेप्ट एन्ड स्टेजेस, माने चाइल्ड डेभेलपमेन्टआ मा बुस्थु बेफोरखौ जों मिथिगोन आरो बबे स्टेजेसआव सासे गथ'नि डेभेलपमेन्टआ जायो जों बेखौ मिथिगोन। लोगोसे दङ केरेक्टारिस्टिक्स अफ डिफारेन्ट स्टेज अफ डेभेलपमेन्ट, माने बबे थाखोआव सासे गथ'नि जौगानाया गुबुन गुबुन रोखोमनि आखु नुजागोन बेफोर जों मिथिना मोनगोन आरो। स' बेखायनो जोबोर मिथिनो गोनां बाथ्राया जादों दि सासे सुबुङा मोनब्रै थाखोआव जौगायोनो। बे मोनब्रै थाखोआनो एग्जामाव फैबाय थायो। दा गिबियाव दङ जों इनफेन्सि पिरियड होनना बुङो। बे जादों खुदिया सम बा गथ'सा सम होनना बुङो। बियो लाथिख'निफ्राय 2 बोसोर बैसोनि सासे खुदियाखौ जों बेखिनि थाखोआव दोननो हायो। आरो बिनि उनाव दङ चाइल्डहुड पिरियड, बे गथ' सम। बेखौ जों आरो मोननैबाव बोखावबावदों, बे जाबाय आर्लि चाइल्डहुड बा आगु गथ' सम होनना बुङोबा गिबि गथ' सम। 3 निफ्राय 6 बोसोर बैसोनि बे सासे गथ'खौ जों बे थाखोआव खोख्लैनो हायो। आरो बिनि उनाव दङ लेट चाइल्डहुड, बेयाव उन गथ' सम होनना बुङो बेखौ। बे 7 निफ्राय 12 बोसोर बैसोनि सासे गथ'खौ जोङो बेखिनि थाखोआव दोननाय जायो। आरो थामथियाव जों नुनो मोनोदि लाइमोन सम बा बेखौ जोङो एडलेसेन्स होनना बुङो। बियो 13 निफ्राय लानानै 19 बोसोर बैसोनि सासे सुबुंखौ बेखिनि माने थाखोआव दोननाय जायो। आरो ब्रैथियाव दङ एडाल्टहुड बा बैसोगोरा सम। थ' बेखौ 20 निफ्राय जेसेबांखिनि गोजौआव थायो माने गासिबो बे थाखोआव गोग्लैजोबो। स' अभारअल नैबे मोनब्रै थाखोआवनो सासे सुबुंनि बा सासे खुदियानि डिफारेन्ट केरेक्टार्स जों माबाखौ डेभेलप जानायखौ जों नुनो मोनो। आरो सिलेबासनि जों गाहायाव जों नुबावदों फेक्टर इनफ्लुएन्सिं चाइल्ड डेभेलपमेन्ट। मा फेक्टर्सफोरा चाइल्ड डेभेलपमेन्ट खालामनायाव चाइल्ड जौगानायावहा माने गोहोम खोख्लैयो। साप'ज जों नुनो मोन्दों बेवहाय बाय'लजिकेल फेक्टर बा जिबारि फेक्टर, हेरिडिटि फेक्टर बा फोलेरारि फेक्टर, गोसो बिगियानारि एबा साइक'लजिकेल फेक्टर, आरो लास्टआव दङ आबहावायारि एबा इनभाइरमेन्टेल फेक्टर। नैबे मोनब्रै फेक्टरा मा खालामो सासे गथ'नि जौगानायखौ गोहोम खोख्लैयो। थिग बेबायदिनो जों नुनो मोनबावदों सिलेबासनि गाहायाव डाइमेनसन अफ चाइल्ड डेभेलपमेन्ट। सासे गथ'आ बा खुदियाया बबे बिथिङाव जौगायो जों बेवहाय जों नुनो मोन्दों फिजिकेल फेक्टर, कग्निटिभ फेक्टर, इमसनेल फेक्टर, ससियेल एन्ड मरेल फेक्टर। थामहिनबा बर'आव बे मा जागोन सोलेरारि फेक्टर बा सोलेरारि बिथिं, गोसोआरि बिथिं, आबेगारि बिथिं, समाजारि आरो बोसोनथियारि बिथिं। बा फिजिकेल फेक्टर बा सोलेरारि बिथिङाव मा जायोनो सासे गथ'नि वेट हाइट डेभेलप जानाय बा लिरथाय आरो जौथाय बा बिनि सोलेरारि माबाया डेभेलप जानायखौनो जोङो फिजिकेल फेक्टराव लानो हायो। एबा उन्दै समनि देरथाय लावथाय बेफोर गासैबोआनो जों मा फिजिकेल फेक्टराव गोग्लैनाय मोनसे डाइमेनसन। आरो नैथियाव दङ कग्निटिभ फेक्टर बा गोसोआरि फेक्टर। सासे गथ'आ दि सोरबा बुंनायखौ इमिटेसन खालामनानै बा कपि खालामनानै बा बेखौनो बुंनायखौ रिपिट खालामफिननाय बा सोरबा बुंनायखौ गोसोआव लानाय, बेफोर गासिबो मा जागोन कग्निटिभ फेक्टराव गोग्लैगोन। आरो बिनि उनाव दङ इमसनेल फेक्टर बा आबेगारि फेक्टर। दसेनो रागा जोंनाय, दसेनो मिनिनाय, दसेनो अननाय, बोराबनाय, बेफोर मा जागोन इमसनेल फेक्टराव गोग्लैयो। बिनि उनाव फैबाय जोंहा ससियेल फेक्टर बा समाजारि बिथिं। बेवहाय मा जागोन सासे गथ'आ सोरबा सासे गथ'जों रायज्लायनाय बा बिमा बिफाजोंनो रायज्लायनाय, न'खरनि परियाल बा न'खरनि गार्जेनफोरजों रायज्लायनाय बा बिनि फेमिलि मेम्बारजों रायज्लायनाय, बेफोर गासिबो मा इन्टारेक्सन जानायनि बे प्रसेसआनो ससियेल। माने आरो इनभाइरनमेन्टआव जों नुनो मोनो समाजनि सुबुंफोरजों बोरै रायज्लायगोन, डिल खालामगोन, बे जाबाय ससियेल फेक्टर। आरो बिनि उनाव दङ मरेल फेक्टर एबा बोसोनथियारि फेक्टर होनना बुङो बेखौ। मरेल फेक्टरा जाबाय आखल आखु गियान सोलोंनाय। नैबेफोर गासिबो नैबे सासे चाइल्ड डेभेलपनि डाइमेनसनफोर बा बिथिंफोर। आरो जों सिलेबासाव नुनो मोनबावदों डेभेलपमेन्ट अफ लेंगुवेज डिउरिं आर्लि चाइल्डहुड एन्ड लेटार चाइल्डहुड। बर'आव मा जागोन सासे गथ'नि रावनि जौगानाया गिबि गथ' सम आरो उन गथ' समाव माबायदि जौगायो बेखौ बे सिलेबासनि सिङाव जों मिथिगोन। साप'ज गिबि गथ' सम बा आर्लि चाइल्डहुडआव सासे गथ'आ फंफा फंनै बाथ्रा राव बुंनो रोङो, जेरै
बिमा बिफाखौ पापा मामा फंफा फंनै बिदिनो राव गाबज्रिनो रोङो आरो लेटार चाइल्डहुड बा उन गथ' समाव मा जायोनो सासे गथ'आ गोबां रोखोमनि रावखौ बियो बुंनो हायो माने सोलोंनो हायो रायज्लायनो हायो बेनो जाबाय बे लेंगुवेज डेभेलपमेन्ट बेखौ जोङो इयुननि भिडिअआव मोनबावगोन आरो बिनि गाहायाव नायबाव जों सिलेबासाव इन्डिभिजुवेल डिफारेन्सआथ' ओरैबायदि सासे गथ'आ गुबुन गुबुन थाखोआव गुबुन गुबुन रोखोमनि डेभेलप जायो आरो गुबुन गुबुन गथ'फोरनि जौगानायाबो गुबुन गुबुन रोखोमनि जायो साप'ज जों मिथिनो सानै गथ'नि माब्लाबाबो इन्टारेस्ट आरो हेबिट्स आरो माबाफोरा समान जाया सोरबा गथ'नि इन्टारेस्टआ गोबां माने मोजां जागोन सोरबा इन्टारेस्ट गैयै जागोन बेबायदि गोबां फाराग नुनो मोनगोन जेरै जोङो इन्डिभिजुवेल डिफारेन्स होननानै बुङोब्ला गाहायै इन्टारेस्ट थायो हेबिट थायो एटिटिउड थायो इन्टेलिजेन्स थायो क्रिएटिभिटि आरो बिसोरनि एसेसमेन्टफोर दा बर'आव जों मा बुंगोन सासे गथ'नि गावारि फाराग होनना बुङोब्ला सासे गथ'आ हुदा बिनि हुदाया आलादा जागोन रावाबो आलादा जागोन सोलोंनायनि जाखिनि गोहो बेबो बेलेग बेलेग आलादा आलादा जागोन आरो सोलोआबो बिनि गोहो सोलो सोरजिलु गोहो बेफोर माने डिफारेन्ट जायो सोरबा बिराद मोजां सोरजिलु गोहो थायो सोरबा मोजां सोरजिलु गोहो थाया सोरबाया बिसोरनि सुमोनथाइ होनना बुङो बे एसेसमेन्ट माने क्वालिटि रोंथाइ बेफोरबो मा जायो डिफारेन्ट जायो आरो गावारि फाराग जायो आरो बेफोरो फाराग नुनो मोनो जों बे उन्दै समनि जाखिनि चाइल्ड डेभेलपमेन्ट बेवहाय बिनि उनाव दं सिलेबासाव पार्सनेलिटि डेभेलपमेन्टआव जों बेयाव टाइप्स अफ पार्सनेलिटि दङ बेयाव फेक्टर इनफ्लुयेन्स इन पार्सनेलिटि माने सासे सुबुंनि क्वालिटि बेयाव माबायदि सोरजों माबोरै डिल खालामनांगौ माबायदि रोखोमनि एटिटिउड सोरजिनांगौ बेफोरखौ जोङो मा इयुननि भिडिअआव आं लानानै फैगासिनो दङ पार्सनेलिटि माने मा थिग बिदिनो जों बेवहाय कमन बिहेभियार प्रब्लेम्स चिल्ड्रेन माने खुदिया समनि माखासे जेंनाफोर बेफोर जेंनानि सायावबो आं इयुननि भिडिअ लाना फैदों माने बेयो सिलेबासाव जों बेखौ होनानै नुनो मोन्दों आरो जों बेयाव नुनो मोनो प्रसेस अफ लार्निं मा रोखोमनि सासे गथ'आ सोलोङो बिनिनो सोलोंनायनि माखासे खान्थिफोर दङ लसफोर दङ आरो लसनि उनाव जों मेथड्सबो नुदों बेयाव मा मेथडखौ जोङो मा मेथडजों सासे गथ'आ सोलोङो आरो बिदिनो दंबावो थिउरिस अफ लार्निं मोनथाम थिउरिस होनाय दङ बेवहाय कानेक्सनिजम बा स्टिमुलास एन्ड रेसपन्स थिउरि होनना बुङो बेखौ सोर डेभेलप खालामदोंमोन होनना बुङोब्ला थर्नडाइक बे एग्जामाव फैबाय थायो थर्नडाइकआ कानेक्सनिजम थिउरिखौ डेभेलप खालामदोंमोन आरो दंबावो कन्डिसनिं थिउरि बे कन्डिसनिं थिउरिखौ मोननै बाहागोआव रानबावदों बे जाबाय क्लासिकेल कन्डिसनिं थिउरि आरो अपारेन्ट कन्डिसनिं थिउरि क्लासिकेल कन्डिसनिं थिउरिनि चिफ एक्सपनेन्ट बा बेखौ बिनि सायाव डेभेलप खालामनाय इडुकेसनिस्टआ जादों आइभान पाब्लस आरो अपारेन्ट कन्डिसनिं थिउरिनि जाखि चिफ एक्सपनेन्ट बे जादों बिएफ स्किनार आरो मोनसे थिउरि दंबावो बे जादों कन्स्ट्राक्टिभिजम थिउरि बेखौ जिन पियाजेटआ डेभेलप खालामदों स' एसेयाव जों गाहायाव नायबावदों पेडागजि नैबे पेडागजि माने मा फोरोंखान्थि सासे टिचार जायोब्ला सासे गथ'खौ माबायदि रोखोमनि खान्थिजों फोरोंनांगौ बेनिनो बे सिलेबासा बेयाव हाबनानै थागोन साप'ज जोङो माखासे मेथड इउज खालामनांगौ जायो सासे फोरोंगिरि जायोब्ला लेक्सार मेथड प्रजेक्ट मेथड डेमनस्ट्रेसन मेथड नैबेफोरखौ जोंनि बे पेडागजिनि सिलेबासाव जों मोनगोन बेखौ आं इयुननि भिडिअ लाना फैगासिनो आरो दंबावो बेयाव जों क्लासरुम मेनेजमेन्टआवबो बेयावनो हाबगोन सासे टिचार जायोब्ला क्लासरुमखौ बोरै मेनेजमेन्ट खालामनांगौ माबायदि क्वालिटि थानांगौ टिचार सासेनियाव फोरोंगिरि सासेनियाव बेफोरनो आरो दंबावो सासे गथ'खौ फोरोंखांनायनि उनाव माबायदि आनजाद नायनांगौ माबायदि इभालुएसन खालामनांगौ स' बेबो पेडागजियावनो हाबो बबे समाव माबायदि खान्थि बाहायनानै सासे फरायसानि आनजादखौ नायो नैबेफोरनो आनजादाव माने कुइसन जानाय माखासे आयदा स' बेखायनो बिनि थाखाय इयुननि भिडिअ आं लानानै फैगासिनो दं पेडागजिनि गासै डिटेल्स बिनि एन्सार कुइसन डिसकासन स' बेखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला चेनेलखौ आरो लाइक खालाम शेयार खालाम गोजोन्थों